जेराव इसोरनि मोजां आगान सुरनाय जेराव इसोरनि स्राङा दं खोमसियाबो जेब्लायबो उन उन होसोयो जायफ्रा इसोरजों मोजां नांथाबो जायफ्रा समाजनि मोजां खामानि मावो जायफ्रा धोरोमनि मोजां खामानि मावो जायफ्रा इसोरजों जेब्लायबो गलग्लियो बिनि सायाव सैताना नेरनाय सिंहर बादि जेब्लायबो नेरबाय थायो माब्रै बेखौ बोख्लायनो माब्रै बेखौ बिनि न'खरखौ सिलिंखार खालामनो जेब्लाबो बेनिखायनो नेरनाय सिंहआ जेरै माब्रै बै जिब जुनारफोरखौ बारसोना जानो मोनगोन बेबायदिनो सैतानाबो सोरनिबा मोजांखौ सोरनिबा अनलायनायखौ सोरनिबा मोजां खामानि मावनायखौ धोरोमनि मोजां खामानिखौ माब्रै थेर बेथेर खालामनो जेब्लाबो नेगासिनो थायो आदसा दा बेनिखायनो दिनै बिथांनि जिबनावबो बेबायदि जाथायफोरखौ जानायफोरखौ आं एसे मिथिनो मोनदों आरो बावैसो सिगां जाय बे रिचार्ड बाग्लारि न'खराव जों मोनसे इसोरनि 9 दिन सानगु एबा 9 दिन उखै जानाय बिनायनि जोबथा दिनाव बिथाङा आंखौ आलासि महरै लेंहरनानै गावनि न'खराव मोनसे रिं रजारि एबा बेनेडिक्ट क्रस आरो बेनेडिक्ट मेडेलफोर फबनानै बे न'खराव बेबायदि गेदेर खामानिफोरखौ इसोरनि बोरजों खामानिखौ मावफुंनायखौ बे जायगायाव मावफुंबाय बिनि गेजेराव मानि थाखाय बे खामानिखौ मावखो आरो मा जाथाय जायामोन आरो मारै बे न'खराव जाबोआमोन बेखौ बिथांनि खुगानिफ्राय जों फैयो सैताना बेखौ माब्रै नासया बे न'खराव खोमसिनिब्ला माबायदि बेखौ आनजाद लाबाय थादोंमोन जेरै जिसुखौनो जेरै सैताना आनजाद लानोबा जोंथ' साधारन मानसि बेनिखायनो बिनि जिबनावबो बे जाबोनाय दा माबायदियाव बिनि सोमोन्दै जों बिथांनिफ्राय मिथिनो जों आगान सुरदो नोंथाङा गावनि बे सैतानजों नासयनाय आरो सोरबा थैनानै थांनाय सोरबा फासि नांनाय सोरबा गावथार जानाय सोरबा बुथार जानाय जिउफ्रा माब्रै नोंनि न'खराव आरो माबायदि नासयदोंमोन बिनि सोमोन्दै नोंथाङा जोंनो एसे गुवारै बेखेवना होनो हागोन नामा? औ नंगौ आं बेखेवनानै होनो हागोन थांनाय बोसोरनि जेब्ला थांनाय बोसोराव बिदिनो फेब्रुवारि मार्च बेफोरबायदि मार्चआव माने जेब्ला सानसेखालि आङो न'खराव गावनो हारसिंनो रजारि खालामो आरो माब्लाबा गोजानाव थाङोब्ला मेंनायजों खालामा आरो बांसिन जुदि न'आव थायोब्ला आङो रजारि खालामना उन्दुयो सानसेखालि जेब्ला जोंहा आइया उन्दुबायमोन आरो फंबाया बेबायदिनो बियो मबाइलाव गेम गेलेनानै मबाइल थुनानै बारान्दायावनो गसंना दंबाय थायोमोन आरो बे समाव आङो उन्दुबायमोन आरो बे समावनो हरनि 10 रिंगासो जाबायमोन हरनि अब्ला बे समाव जोंहा फंबाया गोबां गाज्रि गेसावनाय मोनामनायखौ बियो मोनबाय आरो मोनामनाय मोननानै माने बियो न' सिङाव हाबनानै थाबाय एसे गिनायबो मोनबाय आरो ओइदिनखालिनो बे समावनो जोंहा आइजों जोंहा आबौआ जाय आबौआ माने थैनानै थांबाय गोबां बोसोरनि सिगां बियो थैनानै थांबाय आरो बिनि जिउमाया जोंहा आइजों फैनानै जोंहा आइखौ गोदोना सेरफैदों सिमाङाव ओमफ्राय सेरफैनानै बेजों बुलायदों सिमाङावनो ओमफ्राय बुलायनानै बियो सिमां मोगथां बादि जादों ओमफ्राय बे समावनो फंबायाबो गेसाव मोनामनानै बियो न' सिङाव हाबनानै बे गिनानै थाबाय आरो बेबायदिनो आंबो ओइदिनखालिनो मोनसे सिमां नुबावबाय सोरबा सासे मानसिनि थैनानै थांनाय मानसिनि आत्माया जिउआ माने आंखौ दांनो नागिरदोंमोन आरो आंखौ दांनो नागिरनायाव आंनि उन्दुनायनि सायाव मोनसे गुफुर माने बिदि मुस्रि बायदियै जोख्लोबनानै दोननाय दंमोन बे थानायखाय बियो आंखौ दांनो हायाखिसै दा बिनिफ्राय जेब्ला फुं जायो अब्ला आइया आंनो खोन्थाबाय नोम्बौआ दिनै आंजों सिमाङाव फैनानै नोम्बौनि जिउमाया आंखौ गोदोना सेरफैदों होननानै बुंबाय आरो बेबायदिनो फंबायाबो बुंबाय बे समावनो आं जेब्ला बारान्दायाव मबाइल बाहायबाय थादोंमोन बे समाव फैनानै माबा गेसाव मोनामदोंमोन जानो हागौ आबौनि जिउमाया फैमारदों दा नोंजोंबो नुजादोंब्ला आरो आंबो खोन्थाबाय आंखौबो दांनो नागिरदोंमोन नाथाय दांनो हायाखिसै दा बेखौ लानानै आंनि गोसोआव गुद गुद मोनबाय थाबाय आरो गिखांनाय सोमजिबाय थाबाय आबौआथ' गोबाव बोसोर जाबाय थैनानै थांनाया बिनि थाखाय जोङो थैनायनि उनाव जोङो मिसाबुलि बावबाय नबिना लाबाय जानो हागौ आबौनि जिउमाया माबा मोनसे थांनानै थानाय समाव माबा मोनसे पापनि थाखाय बिनि जिउमाया जानो हागौ सोरगो रायजोखौ मोनाखै
दासिमबो। दा जानो हागौ बिनि थाखायनो आबौनि जिउमाया फैनानै जाहा आइखौ गोदोना सेरफैदों आरो बेबायदिनो सोरजोंबा मोनामनायखौ फैनानै मोनामहोनानै खोन्थाफैदों आरो लोगोसे सोरनिबा जिउमायाबो आंखौ दांनो नागिरदोंमोन उन्दुनाय समाव सिमाङाव। दा बेखौ लानानै आङो गोसोआव जोबोद गिनाय मोनबाय आरो आङो सानबाय थैनानै थाङोब्ला सोरनिबा जिउमाया सोरगो रायजो मोनाखैब्ला माबायदि जागोन बिनि जिउमाया जुदि नोरगोआव थांनो गोनां जायोब्ला आरो सोरबा जुदि बिनि थाखाय बिनानै होआब्ला इसोरनाव बियो पापनि निमाहाखौ मोनाब्ला बियो बेसेबां गिथाव बाथाव जागोन होननानै आङो गिनाय मोनबाय थायोमोन। आरो बेबायदिनो बिनि उनाव आरो खेबसेबाव जोंहा आबैया थैनानै थांबाय। बे सिगाङावनो थैनानै थांबाय, आबौनि सिगाङाव थैदों बियो। बेनि आबैनि जिउमायाबो सानसेखालि बेबायदिनो जोंहा बाबाजों नुजाफैबाय। ओमफ्राय नुजानानै बाबाखौ बियो गोदोना सेरफैबाय आरो आबैनि जिउमाया बेबायदिनो सेरफैबावबाय। बेखौ बाबाया जेब्ला खोन्थायो अब्ला आबैनि जिउमायाबो गोदोना सेरफैबाय बाबाखौ आरो आबौनि जिउमायाबो जा आइखौ सेरफैबाय। अब्लाथ' बिसिनि जिउमाफ्रा दिनैसिमबो जानो हागौ सोरगो रायजोखौ मोनाखै, मोजां जायगाखौ मोनाखै। बिसोरो थांनानै थानाय समाव जानो हागौ माबा मोनसे पाप मावनानै पापनि निमाहाखौ मोनासै आरो इसोरजों मोजां जायगाखौ होजायासै जानो हागौ बेबायदि होननानै आङो बिसिनि थाखाय जेब्लायबो आर'ज खालामबाय। सानफ्रामबो आङो बिसिनि थाखाय बिबाय आरो बेबायदिनो आङो बिसिनि थाखाय गले गले खनले माने मिसा बुलि बावबाय आरो बिसिनि थाखाय बिनानै होबाय थाबाय। आरो सानसेखालि जेब्ला गोथै परब, जोंना काथलिकफ्राथ' गोथै परबखौ मानियो, अल सल्स डे होननानै नभेम्बरनि 2 तारिखखौ जोंना मानियो। बै दिनखालि जेब्ला गोथै परबखालि गोथै परबनि गाहाम बाथ्राखौ बुजायनो थाखाय आंखौ फालकआ मोनसे चान्स होबाय, भार होबाय। बै समाव आङो गोथारफोरनि बिनायजों, जों थांनानै थानाय मानसिफोरनि बिनायजों माबादि बिसोरो सख' जानायखौ मोनो बिनि बागै आङो सुंद'यै बिबुंथि लाखिनानै रायजोफोरनि सिगाङाव, मण्डलियारिफोरनि सिगाङाव बेखौ आङो बुंथिनानै होबाय गिर्जायाव। फालकआ आंखौ बे खाबुखौ होनायलाय। ओमफ्राय बिनि उननिफ्राय साननै सानथाम थानायनि उनाव आबौआ आंजों नुजाबाय। जाय आबौआ थैनानै थांबायमोन आरो बे आबौआ आंजों फैनानै नुजाफैबाय आरो नुजानानै आंखौ बुंबाय, आबौ फिसौ नोङो गिनो नांला आरो नोङो सिन्थाबो खालामनो नांला, मानोना आङो थांखांफिनबाय आबौ। नोंसोरो दा सिन्था खालामसै, आंनि थाखाय नोंसोरो टेनसन लानो नांलिया। आङो दा सिन्था गैला, मानोना आङो थांखांफिनबाय। आंनि जिउआ बासायजानायखौ मोनबाय। बेबायदि होननानै आबौआ आंजों सिमाङाव नुजानानै बेबायदि खोथाखौ आंनि सिगाङाव रोखायै बुंनानै गालांबाय। आरो बे सिमाङा ओरैबायदिमोन दि रियेलाव, नंगुबैयाव जाय मानसिफ्रा जिरायनानै रायलायो गावजों गाव, बेबायदिमोन बे सिमाङा। ओरैबायदि क्लियारमोन जायखौ माने आङो मोनफ्रोमबो फाव आरो रावफोरखौ आङो बुंथिनो हायो, जेरै आबौआ आंजों रायलायदोंमोन। बै दिननिफ्रायनो आबौआ आंखौ बुंनानै गालांबाय, नोंसोरो आंनि थाखाय सिन्था खालामनो नांलिया, मानो होननानै बुङोबा आं थांखांफिनबाय। बे खोथाखौ जेब्ला आङो सानसे समाव आंनि आइ आफानो खोन्थाबाय, आंनि जाथि खुरमाफोरनो खोन्थाबाय आरो आङो बेखौ ब्रादार दैमालुनोबो एसे खोन्थाहरदोंमोन। आरो बेबायदिनो जोङो बुजिनानै मोनबाय, ब्रादार दैमालुआ बुंबाय आरो जाथि खुरमाफ्राबो बुंबाय, आइ आफायाबो बुंबाय दि नोम्बौनि जिउमाया बियो थारैनो नोंसोरनि बिनायजों आरो जोंनि बिनायजों आरो मिसा बुलि बावनायजों, इसोरनियाव बिबाय थानायजों बियो सोरगो रायजोआव जायगा मोनबाय जानो हागौ। ओंखायनो बियो बुंदों, नोंसोरो सिन्था खालामनो नांलिया, नोंसोरो दुखु लानो नांलिया आरो आंनि थाखाय सिन्था खालामबाय थानो नांलिया, मानो होनबा आङो थांखांफिनबाय। आंहाबो सिन्था गैला, नोंसोरबो सिन्था खालामनो नांलिया होननानै आबौआ आंनि सिगाङाव रोखा बुंनानै गालांदों सिमाङाव। बिनि आबौ बुंनायनि उननिफ्राय आङो मास मोनब्रैसो थानायनि उनाव जोंहा न'खराव लबार गायनाय दङ। दा बे लबार हाजानाय लबार बागाना जाहैबाय 2.5 बिगासो जागोन जोंहा न'खराव। दा बे लबार बागानाव आङो जेब्ला लबार हाजेनदों आरो लासैनो आङो लबारखौ हालांबाय थाबाय। बेबायदिनो आङो सानाव स्कुलाव थाङो, फुङाव स्कुलाव थाङो, ओमफ्राय बेलासियाव आङो फैनानै हायो लबारखौ।
आरो बेबायदिनो हरनि 7टा 8टा बा लबार आथाखौ लायो जमा खालामनानै आंनि बिहिजों आरो मालाबा फंबायखौ लाना थाङो आं हरावनो। बेबायदि जोङो लबार बारियाव माने खामानि मावबाय थाबाय। बिदि खामानि मावबाय थानायावनो आंनि बिहिया आंनि मिसेसआ माखासे लबार बागानाव माने गोबां गिथावना सिमांफोरखौ नुबाय। दा बे सिमांफोरखौ नुबाय थानायखौ आंनो खोन्थाबाय थाबाय। मालाबा लबार आथायानो गिदिर जानानै बेरफ्रुनाय, मालाबा बारहुंखा फैनानै न'आव हाबफैनाय, मालाबा बारहुंखायानो लबार बारिथिं दैदेनलांनाय, बेबायदि सिमां आरो गाज्रि सिमांफोर आरो गिथावना सिमांफोर बियो नुबाय थाबाय। आरो बैफोर सिमांखौ नुबाय थानायनि थाखायनो आङो लबार बारियाव पास्कानि आसिस गोथार आसिस दै बेखौ आङो लबार बारियाव आंनि फंबायखौ लानानै बिदिनो सारहैबाय। जेब्ला आङो लबार बारियाव बेबायदि आसिस दैखौ सारहैयो खुलुमो मारिया आरो जोंनि सोरगोआव थानाय फुर्बनि बिनाय आरफनि बिनायखौ बुंनानै जेब्ला आङो सारहैयो, अब्ला बेबायदि जाय दिनखालि आङो सारदों ओइ दिनखालि हराव आंजों माने 2 थैनानै थांनायनि जिउमाया नुजाबाय। जाय जिउमाफोरनि मांखरफोराव ख्रुस गैयामोन, बेयाव 3 मांखर दङमोन। बे 3 मांखराव खरथाम मांखराव खरनै मांखरखौ बै 2 थैनानै थांनाय जिउमाफ्रा खोफिनगासिनो दङमोन। बिसिनि मांखरफ्रा बायबायमोन, खोफिनगासिनो दङमोन आरो सासे थैनानै थांनाया बेयाव गैयामोन। आरो बे 2 जिउमाया आंखौ बुंबाय, नोङो मा खामानिखौ मावदों? जाय खामानिया रागा जोंथावथाव आरो जाय खामानिया जोंनि थाग्रा खुलिखौ माने फोजोबस्रांनायनि लामायाव लाबोगासिनो दङ। बिनि थाखाय नोंनि खामानि मावनाया मोजां जायाखै। नोङो मा सारदों आरो मा मावदों बे बागानाव जेराव जोङो थायो? बिनिखायनो जोंहा सासे गाहाय दङ, जोंहा सासे लिडार दङ, मुरुब्बि दङ। बियो नोंखौ जोबोद रागा जोंदों। बियो नोंखौ रायनो नागिरदों। बियो नोंखौ जेराव मोनो बेयावनो रायगोन आरो बियो नोंखौ बिराद रागा जोंदों होननानै आंनि सिगाङाव बुंबाय। बैसोर 2 थैनानै थांनायनि जिउमाया आरो बिसोरो गावसिनि बे मांखरखौ, गोथै हाखरखौ बिसोरो खोफामबाय थादोंमोन, जायहा माने बायजोब्बायमोन। जानो हागौ आंनि गोथार दै, बे ब्लेसिं वाटार आसिस दै सारनायजों बिसिनि मांखरा बायदोंमोन जानो हागौ। आरो बिसिनि मांखरफ्रा ख्रुस गैयामोन 3नाबो। ओइ दिनखालि बे जायहा आंखौ रायगोन होननानै बुंदों, बे गैयामोन ओइ दिनखालि। आरो बेबायदिनो अब्लाबो आङो गिनाय मोनाखै, अब्लाबो आङो जेबो गोसोआव गिनायखौ लायाखै। होमबाबो आङो बेबायदिनो आंनि न'खरनि मानसिखौ लानानै लबार हाबाय थाबाय। आरो लबार हाबाय थानायावनो बेबायदिनो लबार आथाया माने खुरैयाव गयो। बे खुरैयाव गनाय आथायानो बे फांथाम लबार बिफांनि आथा गनाया A, D आरो C जानानै थायो। जों मिथिया। जाना थायो। औ, आथायानो गावनो जाय लबार आथाखौ जोङो लबार जायोना गुबुन दिनाव जायो? बियो हराव जाना थायो। जोङो मोनाबिलियाव लबारखौ हाबाय। दा हराव जोङो बेखौ A आरो C आरो D 3 आखर जानानै थाबाय थायो। बियो जानानै थाबाय थायो। खनसेल' नङा, खननै खनथामसिम बियो जाबाय बेबायदिनो। आरो जोङो मबाइलावबो साफायना लाबाय बेखौ। ओमफ्राय बे जाबाय थानाया खनसे जाखो ना खनसेल' जादों? खनसेल' जायाखै, बियो खननै खनथामसिम जादों बेबायदिनो। बे मोनसे जायगायावनो फांसे बिफाङानो लबार हानानै दोननायानो बियो हराव बिनि आथायानो A आखर जानानै थाबाय थायो। ओमफ्राय बै जेराव अट'मेटिक बिराद क्लियार A जाना थायो, C जाना थायो, बिदिनो D जाना थायो, बिदिनो आरो। बिफांल' ना माखासे बिफांफोरबो दं? फांथाम बिफां बियो आखर जाखांग्राया, लारि फांथाम बिफांनिफ्राय। फांथाम बिफांनि बे 3 थैनायखौ मांखर नुनाया बेखौनो फोरमायदों। बेखौनो फोरमायदों। दे। आरो बेबायदिनो आंनि बिसिया बेबायदिनो गोबां सिमांफोर नुबाय थाबाय। आरो बेबायदिनो नुबाय थाबाय। अब्लाबो माने जोंनि गोसोआव माने इसिबां गिनाय मोनाखैमोन। आरो बेबायदिनो नुबाय थाबाय। आरो नुयैनो बेबायदिनो मास 2 नङा, 3 नङा, 4 जाबाय। मास 4 जाबाय बेबायदिनो सानफ्रामबो सिमां नुबाय थायो। बेबायदिनो जोंखौ सिमाङाव फैनानै थैनानै थांनायफोरनि आत्माफ्रा फैनानै जोंजों नुजाफैबाय थायो।